बेनिखायनो अन्धेगाफोर जों बेबायदि जिसुनि मुङै सोरखौबा अननो निमाहा होनो हागोन दा बे जेरै माथोनि 26-75 जोङो पिटरनि सोमोन्दै जों मिथिनो मोन्दों आरो पिटरा जिसुनि बे होननाय बाथ्राखौ गोसोखांदों मा बाथ्रा बुङामोन सिगाङावलाय दाउला गिसिरनि सायावनो नोङो आंखौ खनथाम फोलागोन आरो ओंखारनानै बियो बिमायैनो गाबफैदों मानि थाखाय जाय जिसुखौ जोबोर अनोमोन जिसुआ गले गले खनसे नङा खननै खनथाम बिखौ नों आंखौ अनो दा अ फोरबो आं नोंखौ अनो अब्ला नोङो आंनि मेन्थाफोरखौ गोमदो आरो सोंबावदों लास्टआव बियो बिखा खालामदों नोंनो मिथिखागौ फोरबो नों आंखौ अनो होननानै अब्लाबो नों दिनै आंखौ मानो सोंबाय थाखो मानो आन्दाज लाबाय थाखो बियो मिथिखागौ नों आंखौ अनो होनब्लाबो सानसे जेब्ला आंखौ दुश्मनफ्रा लांगोन बे समाव नोङो आंखौ सिनाया होननानै दाउला गिसिरनि सिगाङाव खनथाम फोलागोन बे बाथ्राखौ मोन्दा खालामहरदों बेबायदिनो अन्धेगाफोर जोंबो जिसुखौ अनो होननानै दाबो नोंसोरो आखाइ दिखांगोन आंबो बुंगोन आं जिसुखौ अनो होननानै नाथाय जों मालाबा बेबायदिनो सोरखौबा जोङो दुखु होबायब्ला बेबायदिनो दुश्मनखौ जों निमाहा होनो हायाखैब्ला जोङो बै पिटर बादि जोंबो फोलाग्रा नामावल' जों अनो होननानै बुंदों जेब्ला जों पाप मावो जेब्ला जोङो थगायो जेब्ला जों फोलायो अब्ला जोङो बेजोंनो जोङो जिसुखौ जोङो अन्धेगाफोर दुखु होनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जेरै पिटरा अब्ला बियो दाउला गिसिरनि सायावनो नों आंखौ खनथाम फोलायगोन जिसुआ सिगांनो मिथिखादों नों आंखौ अनोब्लाबो नाथाय बे दाउला गिसिरनायनि उनावहाय जिसुनि मोखां आरो पिटरनि मोखाङा बिसासालियाव गोग्लैयो अब्ला बियो गोसोआव दाउला गिसिरनायजों बै समाव सिगां बुंनायखौ गोसोखांनानै पिटरा मा खारखोमादों दा बियो गोसोआव फिर जाखाफैदों फोरबो नों बेखौ सिगाङावनो बुंखादोंमोन दिनै आं गावनि जिउखौ देरसिन साननानै गावखौल' बांसिन अननानै नोंखौ इसोर होननानै सिनायियाव बै समाव सिनायदोंमोन दिनै आं बेबायदिनो दिनै नोंखौ सिनाया होननानै बै माखासे सत्रफोरनि सिगाङाव आं गिनानै गावनि जिउखौ अननानै आं फोलाबाय आंखौ निमाहा होदो फोरबो आं गेदेर पाप मावबाय आं थगायबाय मोदै रथ' फारसे खनाव थांनानै बियो बिखा सौसै गाबदों नायदो पिटरा जोङो दिनै बेनिफ्राय मिथिनो मोनो जाय दिनै बियो दाय मावदोंब्लाबो फोलादोंब्लाबो बे फारसे खनाव थानानै जेरै गावनि दायखौ स्वीकार खालामनानै बिखा सौसै गाबनानै निमाहा बिदों जोंबो दिनै अन्धेगाफोर जानो हागौ जोंबो दिनै पिटर बादि फोलाबाय दाय मावबाय नंखाय बुंबाय जोंबो गोसो गाबनो नांगोन जोंबो दिनै गोसो गाबनानै जिसुनाव फैफिननांगोन अन्धेगाफोर जोङो दिनै बेनिफ्राय मिथिनो मोनो पिटरा जेरै गिर्जानि जारिमिनाव सा सिस्टेराव जों फरायब्ला मोनो बिनि मेगननि मोदैया थैजासे राननो रोङाखै बे जेब्ला बेखौ क्रुसाव होयो आंखौ फोरबो बादि नोंसोरो क्रुसाव दाहो उल्थायै हो आरो जे पिटरा जिसुनि मुङै बियो नाथाय बे क्रुसाव होजानो थाखाय बे सुथुरफोरखौ गिनानै खारखोमाबाय थादोंमोन ओरैबो खारखोमायो जिसुखौ लोगो मोनो ओरैबो खारखोमायो जिसुखौ लोगो मोनो जोबनायाव बे हमजाना बे गावखौ क्रुसाव होजादों आरो बे उल्थायै होजादों अन्धेगाफोर दिनै जोंबो बेबायदि पिटर बादि जोंबो दिनै गोसो गाबनांगोन जानो हागौ जों अन्धेगा आइयाफोर बिनानावफोर जाय दिनै जोङो डमिनिक साबिनि सोमोन्दै जों मिथिनो मोनो डमिनिक साबिआ जेरै बियो 1842 मायथाइनि 2 एप्रिलाव इटालिनि रिबा होननाय गामियाव बि जोनोम मोन्दोंमोन आरो बियो 14 बोसोर बैसोआवनो 1852 मायथाइनि 9 मार्चआव बियो थैयो अन्धेगाफोर बियो जन बस्क'नि सासे मोजां स्टुडेन्टमोन अन्धेगाफोर जेब्ला बे गथ'आ डमिनिक साबिआ फुङावनो गिर्जायाव थाङो फादारफ्रानो सिखारस्लाबा जेब्ला बे गिर्जानि दरजाया गेवैनि सिगां अन्धेगाफोर गेवैनि सिगां मा खालामोमोन बे दरखं मोखाङाव थानानै अन्धेगाफोर बियो हान्थु खरायनानै बिहैबाय थायोमोन फादारफ्रानो जेब्ला साबि लानानै सुखेदेरा जेब्ला साबि लानानै खेवफायनि सिगां बियो सिगांनो बै गिर्जायाव थांग्रोयोमोन उन्दै गथ'आ जेब्ला बे गिर्जायाव बे डमिनिक साबिआ जोंथ' बे गोजां बोथोरफ्राव सुग्रे बागे थांगोन दा बे खाथिब्लाबो थांनाय नङा गोबां जोंनि गिर्जा खाथि फुंनि गोथार बोलि बावनायाव रावबो थाङा ओरैनो जा साफा सानै माखासे थांग्राफोर दं नाथाय बे गावनिनो मोजां गावनिनो बोर गोनां नोङो फैनो हायोब्ला गोथार बोलियाव नोंहानो बोर गोनां डमिनिक साबिआ उन्दै अब्ला बे फोरबो बस मोनजायाखै अब्लाबो दिनै बियो फुंनि गिर्जायाव बियो थाङोमोन आरो
डमिनिक साबिनि बे मोजां फोथायनायखौ नुनो मोन्दों आरो बियो साख्रिसियाव आरो टेबोलाव बेनिफ्राय फादारा बेनो खामफ्लाय बायदि होनानै बाहाय साजाय होयोमोन आन्दायगाफारि सानसे समाव जेब्ला बियो फादाराव सोंदों फादार आङो जिसुनि मोदोम आरो थैखौ माब्ला मोनजागोन फादारा आसरित मोनबाय उन्दै गथ' बे उन्दै बैसोआवनो बोरै प्रभु बस एबा जिसुनि मोदोम थैखौ नों फैगौ पास्का फोरबोआव नाजाव जेब्ला बेनो सम आरो खाबु होनायाव डमिनिक साबिय'आ जेब्ला उन्दै बैसोआवनो जेब्ला 7 बोसोराव जेब्ला बियो गावनि बिमानाव थांनानै बे क्षमा बिहैदों आयै आं मालाबा नोंखौ दुखु होबाय बाबा आं नोंखौ मालाबा दुखु होबाय आं दिनै जिसुनि मोदोम आरो थैखौ आं नाजावगोन आं दिनै पाप सिखार लागोन पाप सिखार लानायनि सिगां गावनि बिमानाव आथिं दानानै निमाहा बिदों गावनि बिफानाव आथिं दानानै निमाहा बिदों बिमाया उन्दै गथ' डमिनिकखौ गोबाना खुदोब्ला आयौ फिसा दिनैनि उन्दै बैसोआव दिनै उन्दैनि मालाबा बोराबनाय खुद्रिनाय जानाय मोनैयाव मालाबा माबाफोर चक्लेटफोर मोनजायैयाव बेफोरबायदियाव बोराबनाय बेखौबो नों दिनै मा बिमाया गाबनानै गोबानाय खुदोमदों बिफायाबो आरो बिनिफ्राय बियो फादारजों पाप सिखार लाबाय प्रथम बियो पाप सिखार साक्रामेन्टखौ नाजावबाय आरो बेनिफ्राय बियो ओइदिनखालि प्रभु बसखौ नाजावबाय नायदो अनदेगाफोर न'आव फैनानै जेब्ला बे डायरिया नट खालामना लादों थैनो नांगौब्ला आं थैगोन थेवबो आङो मालाबाबो पापखौ मावला बियो लिरनानै लादों थैनो नांगौबा आं थैगोन थेवबो नाथाय आं पापखौ मावला होननानै डमिनिक साबिया डायरिया नट खालामना लादों आरो आंनि आंगो असे लोगोआ जिसु आरो मारियाम जागोन आंनि असे आंगो लोगोआ जिसु आरो मारियाम जागोन जोंबो दिनै अनदेगाफोर जोंबो दिनै बेबायदिनो जोंनि आंगो लोगोआ जिसु आरो मारियाम होननानै अरायसमनि जिउ दायोब्ला अनदेगाफोर जोंनि जिउआ इसोरजों हालेलुया हालेलुया जेब्ला डमिनिक साबिय'आ जेब्ला मोनसे मिसनाव जेब्ला फरायदोंमोन बे मिसनाव थानाय समाव बिनि लोगोफ्रा गोबां गाज्रि गाज्रि गेलेयो जेरै हस्टेलाव थानाय गथ'फ्रा बायदिसिना गाज्रि गेलेयो बहाबा फिथाइ सामथाइ खावनानै जायो फादारफोरनि टेबोलाव थानाय आपेलफोर बिस्कुटफोर खावनानै जायो नाथाय डमिनिक साबिखौबो बेबायदि लोगोफ्रा लेङोमोन फै जों बैयाव माखासे जोङो बिफां गाखोयैनि जों बैयाव फादारनि बयमाव दोननाय बिस्कुट खावनानै जायनि आपेल जाहैनि नाथाय डमिनिक साबि बेबायदि लोगोफोरजों गाज्रियाव लोगो लाफायामोन दानि जुगाव मा खालामो जोंनि सोरबा उन्दै गथ' क्लास 8, 9 फरायनाय गथ'फ्रा सोरबा गाज्रि लोगोफोर मोननानै फै जों बेयाव थांखु जाहैनि बै खनायाव बिरि सोबैनि सिगारेट सोबैनि गान्जा सोबैनि नंगौ नामा नङाबा नोंजों लोगो जायालै बेबायदि लोगो बै संसारनि लोगोखौ गेदेर खालामनानै बिबो बिरि सोबनो सोलोंबाय थांखु जानो सोलोंबाय गान्जा सोबनो बायदिसिना सोलोंबाय नाथाय अनदेगाफोर डमिनिक साबिया बेबायदि नङामोन डमिनिक साबिया जेब्ला बिसोर गाज्रि लोगोफोरजों लोंनाय जानाय फेनायाव बिसोरनि गाज्रि गेलेनायाव बेबायदि स्कुलाव लोगो लायामोन बे जेब्लायबो गोथार गोसोयै बिनायाव थायोमोन बियो मा थायोमोन बियो फरायबाय थायोमोन बिनि बेबायदि मोजां आखुथायखौ नुनानै बैसोर लोगोफ्रा बिनि सायाव दाय फोनांनो हमबाय सानसेखालि बियो फरायबाय थानाय समाव स्टाडि हलाव फरायबाय थानाय समाव अनदेगाफोर बिनि लोगोफ्रा डमिनिक साबिखौ दाय हमनो थाखाय बिनि मुंखौ लानानै माबा खालामबाय ओंखाम संग्रायाव गोबोरखि अन्थाइ हाग्रा बायदिसिना मैला मैथा बासन बर्थनाव दोनजोबनानै बिसोरो बेखौ दोनबाय जेब्ला ओंखाम संग्रा नुनो मोनबाय ओंखाम संग्रा मानो गोबोरखि थाबाय अन्थाइ थाबायखो हाग्रा थाबायखो गाज्रि गाज्रिफ्रा मानो थाबायखो सोरनि फाव बेलाय जेब्ला दौरिनो खोन्थाहैबाय दौरियाबो नुनो मोनबाय अब्ला बै माखासे गाज्रि लोगोफ्रा गाज्रि गथ'फ्रा खोन्थाबाय फादार बे खामानिखौ डमिनिक साबिया मावदों मानोना बियो बे जायगायाव अन्थाइ लाबोनानै बे जायगायाव बाला लाबोनानै बे जायगायाव मा खालामफैदों डमिनिक साबिय'आ बेबायदि गाज्रि आखुथायखौ मावदों होननायाव खोन्थानायाव अनदेगाफोर दानिया बिसोरो मा खालामबाय डमिनिक साबिनि बे आखलखौ नुनानै फादार जोबोद सोमोनांदों माब्रै जाखो बे गथ'आलाय एथ' गाज्रि जाबाय बियो अब्ला बेनि थाखाय अनदेगाफोर डमिनिक साबिखौ पानिशमेन्ट होबाय नों बैयाव सान्दुं गोसायाव नों हान्थु खरायबाय था अन्थाइ सेरावबो हान्थु खरायहोबाय डमिनिक साबिया सिरियै नाजावना लादों रावखौबो बे जेबो बुङाखै आं नङा फादार आं नङा होननानै रावखौबो बे बुङाखै बिसोर मावदों रावखौबो खोन्थायाखै मानि थाखाय बिनि गुबै खारना मा
मानो बे जिसुआ बेजों लोगोसे थानायखाय जेब्ला बियो अन्थाइ सेराबाव हान्थु खरायबाय थादों जानांगौ जेब्ला जेरै गथ'फ्रा बेबायदिनो दाय मावोब्ला फोरोंगिरिफ्रा पानिशमेन्ट होयो गसंब्ला गसंहोबाय थानो थिनो हान्थु खरायबा हान्थु खराय थिग बिदिनो बेखौ डमिनिसआ बेखौ अन्थाइ सेराबाव हान्थु खरायदों बेसेबांबा गोबाव हान्थु खरायनाया बे जेबो थै ओंखारजोब्बाय लसर गैया बेनो हान्थुआव अन्थाइया नांनानै थै ओंखारजोब्बाय थेवबो सहायना सैसोनानै जिसु बादि सहायना सैसोनानै बे निमाहा बिबाय अ आफा आंनि लोगोफोरखौ अननानै निमाहा होदो जेरै नोंबो गासैखौ निमाहा होदों डमिनिसआ बिदिनो बे गाबै गाबै बिदों अब्ला सासे लोगोआ नुनो मोनबाय आयौ डमिनिसआ सान्दुं गोसायाव फुंनिफ्राय लानानै बेलासि 3 बाजिसिम हनै अन्थाव बाथाव गोलोमफुंजोब्बाय बेथ' फिट जासिगोन अब्ला बियो सानबाय जाय आंनि लोगोफोरजों थाफानानै बेबायदि गाज्रि खामानिखौ आंसो मावदोंमोन बैसो मावदोंमोन नाथाय दाय गैयै डमिनिखौसो बेबायदि अन्थाइ सेराबाव पानिशमेन्ट होबाय गिदिर गोरोन्थि बिनि गोसोआव अनखांनो सानखांनो फैनानै बियो दौरिनो खोन्थाहैबाय फादार बे दायखौ डमिनिसआ बेयाव मावाखैमोन बे दायखौ जोंसो मावदोंमोन गोबोरखि लाबोनानै अन्थाइ लाबोनानै गाज्रि मैला लाबोनानै जों ओंखाम संग्रायाव बेबायदि मैला खालामनाया जोंसोमोन जेब्ला बे बाथ्राखौ खोनायो अब्ला दौरिया जोबोद दुखु मोनबाय आरो सानबाय जायखौ बे मावदोंमोन फुंनिफ्राय लानानै आङो पानिशमेन्ट होनो एसे गोबावथ' दोनामोन नाथाय जेब्ला थाङो डमिनिसआ बिउआ थै ओंखारजोब्बाय अब्ला बेखौ बोखारनानै डमिनिक नों दिनै बेखौ मानो खालामखो नों मानो बुंनानै लायाखै नों मानो खोन्थाना लायाखै बुं डमिनिक नों दिनै बेबायदि खामानिखौ मानो मावखो अब्ला डमिनिसआ बुङो खोनासं फादार आंबो जिसु बादि सहायनो जिसु बादि सैनो आंबो दिनै बेखौ बे दुखुखौ आं नाजावदों जिसुआबो दाय गैयालाबानो दिनै बे क्रुसाव होजादों दाय गैयालाबानो दिनै बियो आथिं आखाइयाव गाजोल आरो सिखुजादों आंबो दिनै बे दायखौ आंनो जिसु बादि सहायनो आं बेखौ मानोना आं जेब्ला आंनि लोगोफोरखौ खोन्थायोब्ला बिसोर आंनियाव दुश्मनसिन जागोन आं बिसोरखौ निमाहा होदों फादार बिसोरखौ अननानै निमाहा होदो जे बेसे गेदेर अननाय थिग बेबायदिनो अननायफोर जोंबो दिनै जाय बियादै फिसाफोर जाय बाबु नानि सनामोन नोंसोरबो दिनै बै डमिनिसआ बिउबो बादि जिउ खांदो जाय डमिनिसआ बिउआ उन्दै बैसोनिफ्रायनो गासै सुथुरफोरखौ निमाहा होदोंमोन आरो बे 14 बोसोराव जेब्ला रुंसारि जायो नाथाय दिनै बे गोथार जादों नोंसोर बेबायदि बैसोआवनो मोजां जिउ थायोब्ला सानसे नोंसोरबो गोथार जागोन जेरै डमिनिसआबो गावनि लोगोफोरखौ निमाहा होदों आरो बे जिसु बादि गावबो सहायदों सैदों बे संसारनि ड्राग्स बिरि सिगारेट जौ लोंनाय गाज्रि नायनाय बेफोर गोजोननाय गैया अबेखानि दुखुल' जोंनि जिउआ जेब्ला नोरगाव थांगोन गाबब्लाबो गनाय नङा बोथोरा खाथिसै बेनिखायनो अननायफोर बे समाव आं गुरै खावलायबाय जों गासै दुश्मनफोरखौ निमाहा होनो नांगोन अननायफोर मानि थाखाय दिनै डमिनिसआ बियो मानि थाखाय दिनै मुंदांखा जादों मानोना बियो एभ्रिवान मास्ट डु व्हाट हि केन बियो बुंदोंमोन नाथाय आंनि थाखाय मा बिलाइ इसोरखौ खुसि खालामनायाव आं मोजांखौ मावनो गोसो जायो बेबायदिसो जोङो बुंनो नांगोन इसोरखौसो खुसि खालामनांगौ नोंनि जिउआ लोंनाय जानायजों खुसि जानो हाया ड्राग बिरि सिगारेट सोबनायजों खुसि जानो हाया गाज्रि नायजों खुसि जानो हाया जौ लोंनायजों गोजोननाय मोना नांलाय खमलायजों नोङो जिउखौ गोजोन होनो हाया सोरबा दुश्मनखौ नोङो बुथारनानै सुथारनानै नों गोजोन होनो हाया अननायफोर मानोना इसोरखौ खुसि खालामनायाव आं मोजांखौ मावनो गोसो जायो डमिनिसआ बेबायदि मोजां मावनानैसो इसोरखौ खुसि खालामनो हायो नोङो जेरै शत्रुखौ निमाहा होनानैसो नों गोजोन होनो हायो गावनि दुश्मनखौ आंगोलो खालामनानैसो नों इसोरखौ गोजोन होनो हायो नोङो ड्राग बिरि सिगारेट गान्जा बिरि सोबनानै सोरखौबा बिसि फिसाजों नांलाय खमलाय खालामनानै सोरबा गावनि हिन्जावखौ नागारनानै गावनि बिसिखौ नागारनानै सोरबा गावनि बिमा बिफाखौ दुखु होनानै बुनानै सुनानै बेबायदिनो जौ बिरि नांगौब्ला नोङो जौ लोंनो ड्राग्स जानो नांगौब्लानो नोङो थाखा फैसा बिनो बाइक लुबैनाय स्कुटि लुबैनाय नों बेजों गोजोन होनो हाया अननायफोर मोजां हाबा मावनानैसो इसोरखौ गोजोन होनो हायो इसोरखौ गोजोन होनो हायोब्ला बिमा बिफाखौबो नों गोजोन होनो हागोन आरो बे संसाराव गोजोन इसोरनि रायजोआव फैगोन अननायफोर बेनिखायनो जोंबो दिनै गासै दुश्मनफोरखौ जों निमाहा होनो हागोन